बिटिसिनि इएम राकेश ब्रह्मखौ अनसुमै खुंगुर बर'आ मुसलपुर थानायाव गसं थिसनबाय। बिटिसिनि इएम राकेश ब्रह्मआ नंखाय खोथा बांसावनायनि हेंथायै बिटिसिनि बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'आ मुसलपुर थानायाव गसं थिसनबाय। अनसुमै खुंगुर बर'खौ इउपिपिएलआव हाबसिगोन होननानै रायजोनि सिगाङाव फोलानानै बुंदोंमोन राकेश ब्रह्मआ। मुसलपुराव सासे एक्स सीएम दङ आदा अनसुमै खुंगुर बर' बिथाङाबो जोंनि रायज्लायगासिनो दङ। बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै। अनसुमै खुंगुर बर'आ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुङोदि आं रावजोंबो इउपिपिएलआव हाबहैनो होननानै रायलायाखै। आं सोमोनांदोंसो आंखौ बेबायदि नाम होनानै बुंनाय खोनानायाव। आंहा बिपिएफखौ नागारनानै गुबुनाव थांनायनि एबा हाबहैनायनि जेबो गोनांथि गैया आरो गोनांथिबो जानाय नङा। जोङो माब्लाबाबो इउपिपिएलआव थाङा आरो इउपिपिएलआव हाबनायनि थाखाय इउपिपिएलआव थांनायनि थाखाय जोंहा जेबो प्रयोजन जायाखै। दासान्दि लोब लोब फैनानै बिपिएफआवसो बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो राकेश ब्रह्मनि बुंनायफोरा नंखायथार। जायनि थाखाय मानहानि खालामनायनि दायाव राकेश ब्रह्मखौ मुसलपुर थानायाव गसं थिसनबाय अनसुमै खुंगुर बर'। राकेश ब्रह्मनि नंखाय फोलानाया बेवहायनो सिमा थायाखै। सालायफिदिंबानो जायो होननाय बायदि बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायावबो माखासे गाज्रि रावजों सोंखारिदों। बेनि सायावबो थिरांथा लागोन अनसुमै खुंगुर बर'। जोंहा बिटिसिनि मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा आंनि सायाव खायसे मिसा खोथा बुंदों। बे खोथायानो जाहैबाय आं लायनो इउपिपिएलआव हाबनो थाखाय बिथांजों रायलायदों। दा बिथाङा माबेयाव रायलायदों मा समाव रायलायदों बेखौ बिथाङा देखायना होनांगोन आरो रायजो राजानि गेजेराव आंखौ दि नाम फानबाय आंखौ रायलायागारा इउपिपिएलआव थांनो नागिरदों एमपि इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो इउपिपिएलआव थांगोन। जा आंनि मान सन्मानखौ बा बिपिएफनि मान सन्मानखौ बिथाङा रायजो राजानि गेजेराव मिसायैनो नंखायै फोसावदों। बेनि थाखाय आं बिथांखौ सोंखारियो आरो बे नंथारै खोथानि थाखाय आंखौ बांसावनायनि थाखाय आं बिथांनि हेंथायै आङो आयेननि बेबस्था लादों आरो बिथाङा खोन्थानांगौ माब्ला रायलाया माबेयाव रायलाया मा समाव रायलाया बे खोथाखौ बिथाङा खेंफोरथि होनांगौ। जोङो दिनै खामानि मावै मावै बिपिएफ राजनितिक दलनि जोङो सरकाराव गैया। नोंगौ जोङो सरकाराव गैया थेवबो साफा सानै सोरबा थांनो हायो जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। नाथाय जोङो नंखाय खोथाखौ जोङो रायजोनि गेजेराव फोसावनायनि थाखाय दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो बुंनो सानो बिथाङा प्रमद बर'नि सासे बुंथिगिरि नंगौना नङा। बिथाङा प्रमद बर'नि बुंथिगिरि नंगौना नङा। बिथाङा जितु सासे राजनिति दलनि बा मोनसे राजनिति दलनि इउपिपिएल दलनि बुंथिगिरि बायदि जिखिनि खोथा बुङो बेखौ जोङो सोमोनांदो। नंथारै खोथाफोरखौ जिहेतु बुंबाय हाग्रामा महिलारिनि बिथांनि एगेन्सै खायसे नंथारै खोथाफोरखौ बिथाङा बांसावबाय। बिनि थाखाय जोङो बिथांखौ सोंखारियो आरो बिथांनि हेंथायै जोङो आयेननि बेबस्था लानाय जाबाय। आङो खावलायगोन रायजो राजाफोरखौ बिथांनि नंखाय खोथाफोराव जाहाथे रायजो राजाया फोथाया आं बेखौनो खावलायो। जोङो माब्लाबाबो इउपिपिएलआव जगदान खालामनायनि माने गैया बा जोङो जगदान खालामनायनि खुनु प्रयोजन गैया। दा बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौ आङो बे खेंफोरथिखौ होनो नागिरदों। जोङो माब्लाबाबो इउपिपिएलआव थाङा आरो इउपिपिएलआव हाबनायनि थाखाय इउपिपिएलआव थांनायनि थाखाय
जोंहा जेबो प्रयोजन जायाखै जोंनियावसो फैबाय दोङो UPPL नि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरा जोंनि BPF दोलोआव लैहोर फैगासिनो दोङो बेखौ गिनानैनो जानो हागौ बिथाङा उल्थायै जोंखौ रायजोनि गेजेराव नंखायै बांसावनो थाखाय बे खोथाखौ बुंदों जियानो जाया मानो बिथाङा जाहाथे इयुनाव बिदि नंखाय खोथाखौ रायजोनि गेजेराव बुङा आं गोख्रोङै बिथांखौ थांखिनानै बुंथिनाय जाबाय কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ